थारैनो आंबो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनखौ बिथांनि रिजर्टआव लांनानै BPF आव जइन होनाय बाथ्राखौ बियो जोंनि UPPL नि बा BPF निल' बाथ्रा नङा, जोंनि गासै मोनसे बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै आं सानो। मानो होनोबाथाय बिथांमोना आथिखालाव फरायफुदो आरो गावनि जिउखौ दानायनि लामानि थाखाय बिथांमोना अहरह जुजिबाय दं आरो बे समावनो मोनसे गावनि लामाखौ सायख'नायनि सोलाय बा गावनि फरायनायखौ गोजौ फारसे लांनायनि सोलाय राजखान्थि बिथिं फारसे गोसो होनानै जइन जानाया जोंनि थाखाय दुखुनांथाव होननानै आं सानो। मानो होनोबाथाय बिथांमोना बै समाव गावनि सिमांखौ सुजुनायाव मुखुब आरो बेखौ मावफुंनायाव एसे जिहेतु सम दंबावो, मावफुंस'यै समावनो सा ससेयावनो गावसिनि जिउखौ बेंगुरा खालामनानै लायोबाथाय बियो बिथांमोननि जिउल' नङा, बियो जोंनि बर' हारिनिबो मोनसे बेंगुरा महर लागोन, बे बर' हारियाबो मोनसे बेंगुरा महर लागोन, बेखौ जों सानहरनो हायो आरो बिदि होननाय लोगो लोगोनो गोबाङानो साननो हागौ जे राजनितियाव जइन जानाया गावनि मोन्थाय। बेयो नंगौ, गावनि मोन्थाय। अब्लाबो नाथाय सम थासेयावनो गावनि जिउखौ दाना लाथ'वाबासिनो फरायफुबाय थानाय समावनो फरायनायखौ गारनानै बा मोनसे डक्टर इन्जिनियार जानायनि जिखिनि सिमां, बे सिमांखौ गारनानै जुदि राजखान्थि फारसे थोंजोङै बाहागो लायोबाथाय थारैनो गावजों लोगोसे समाजखौ बेंगुरा खालामगोन होननानै आं सानो आरो। दहाय फुङावसो ससियेल मिडियायावनो मोनसे नायदोंमोन, दाखालि बावै जइन जाग्राफोरा रिएक्सन मोनसे होनाय। आं सोमोदोंसो जे नैबायदि समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोबां फरायसाफोरनि थाखाय सुपार 50, जायखौ जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय जादों, बिदि मिशन लानाय समाव गियाननि सोरां मोनसे बिथांखि जों फोसावनाय जादों, जाय बिथांखिया फरायसाफोरनि थाखाय आरो गावखौ सुंथानो थाखाय जों गोबां BTC निफ्राय जिखिनि स्किम्सफोर फोसावदो, बे स्किम्सफोरखौ लानो अनगायै बिथांमोना थोंजोङै राजखान्थियाव जइन खालामनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेयो UPPL हिसाबै आं बुंनो नागिराखै, मोनसे बर' समाजनि सासे सुबुं हिसाबै आं बुंनो नागिरदों। मानो होनोबाथाय बिदिनि जाहोनावनो बिथांमोना आरो गावनि खेंफोरथिजों बुंदो जे बैफोरबायदि राजखान्थि आफादफोराव दाबायदियावनो बिथांमोना बिजिरसंदो जे मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाया आमुख, मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाया आमुख होननानै बिथांमोना दानो बिजिरसंनानै गावनि मोन्थायखौ बिथांमोना लानो थाखाय नारा नाजाबाय थादों। बेयो थिगानो दं, आंहा बुंनो लागा बाथ्रा गैया। बिदि समाव राजखान्थि भाबै बिथांमोना राइट्स जिहेतु दं, नाथाय आं सानो गावखौ थिग खालामग्रोनानै सरकारनिफ्राय जिखिनि फोसावजानाय जिखिनि आसनिफोर, बे आसनिफोरखौ लानायनि गेजेरजों जों गोजौ सोलोंथाइ लाग्रोनानै गावखौ गसंथाहोनायजों लोगोसे हारिनि फारसे जुदि एसे सिबिनाय दिन्थियोबाथाय मोजांसिन जागोन होननानै आं सानो। आरो बेखौ बुंदेरनो लुगैदो, हारि सिबिनायनि बाथ्राखौ बिथांमोना रोखा फोरमायदो जे BPF आव थानायाबो हारिखौ सिबिनो हायो होननानै। आं बुङा जे मा पार्टियाव थानानै जों हारिखौ सिबिनो हायो। बिथांमोना थख' गावनो फोरमायना लाखादों जे ओरै थाबा ओरै जायोबाथाय ओरै मावबाथाय हारिखौ सिबिनो हायो होननानै। हारिखौ जेरैबो थाबाबो सिबिनो हायो। नाथाय आं बुंनो नागिरनाया जाहैबाय, जों दा गोदान भटार हिसाबै फरायफुबाय थानाय सासे फरायसुलि हिसाबै एसेबां गावनि जिउखौनो एसेबां कन्ट्रभार्सियाव दैथायहराबासिनो मोनसे नर्मेल सिटुवेसनजों गोरोबनानै गावनि फरायनायखौ सिगाङाव खालामग्रोयोबाथाय मोजांसिन जायो होननानै आं सानो आरो। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सायावथ' जों आबुङै प्रिपारेसन जादों आरो नोंथांमोना नुखादों, जोंनि गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल, ब्लक लेभेल बायदिसिना मिटिंफ्रा जादों। दिनैबो गुबुन जायगाफ्राव बेबायदि मिटिंफ्रा जाबाय दं आरो जों गुबैयै जोंनि बुथ लेभेल आरो ब्लक लेभेल बे मोननै माबाखौ कमिटिफोरखौ जों स्ट्रं खालामनो थाखाय जों लाइमोनफोरनि मिटिं, आइजोफोरनि मिटिं, पेरेन्टसफोरनि मिटिं जों आलादाहाय लानानै जोंनि दोलोनि सुबुंफोरखौ इल्टिमेटलि जों साखाफारा खालामबाय थादों आरो आसा खालामो फैगौ MP इलेक्सनाव जोंनिफ्राय जि UPPL निफ्राय जानो गोनां बिजाथि, UPPL आरो BJP नि जानो गोनां बिजाथि, बे बिजाथिया जायानो फैया मानो जों देरहाखागोन होननानै जों मिथिनानै मोनो। बेखौ आं बुंथ'नो लुगैयाखै, मानो होनबाथाय हाइकामान्डनि बाथ्रा दं। बिथांमोना जोंनि दोलोनि दैदेनगिरिफोर जिहेतु दं, बिथांमोना बेखौ डिसिसन लागोन। आं बे बेलायाव एसेबां बुंनो नागिराखै। अब्लाबो नाथाय आं नैबेखौसो बुंनो लुगैदों जे गोबां BPF दोलोआ जेराव मेराव बायदिसिना जइन जाहोनाय
बा गुबुन गुबुन जायगाफ्राव बायदिसिना बेरायनाय थिगानो दं बेरायनांगौ बयबो गावबा गाव दोलो जिहेतु बेरायखागोन गावनि दोलोखौ स्ट्रं खालामनो थाखाय नाथाय बिथांमोननि जिखिनि नाजानाय बे नाजानाया लाथिख' जागोन होननानै आं सानो मानो होनोबाथाय जोंनि जेसेबांखिनि नाजानाय आरो बिथांमोननि जेसेखिनि नाजानाय नोंथांमोना निउस मिडियायाव नुदो जोंनि जिखिनि जयनिं प्रग्राम बे प्रग्रामाव जों मोनसे थार सुबुंखौ जों जइन होदो नाथाय बिथांमोननि जिखिनि जयनिं प्रग्राम आंनि समस्थियाव मोननै जयनिं प्रग्राम लाबाय बिथांमोना नाथाय नुनो मोनदों जे आंनि समस्थियाव नोंथांमोना बेसेबां जइन जादों आरो माबायदि सुबुङा जइन जादों नुनो मोनदों दाखालिबावैबो खेराइ रिजर्टआवनो आं खोनादों जे आंनि समस्थिनिफ्राय थांनानै बिथांमोनजों फरायसाफोर बिथांमोना जइन जादों होननानै नाथाय नोंथांमोना बिनि बाय'डाटाखौ नागिरबा नुगोन बिथांनि बिमा बिफाया BPF थारमाने बिमा बिफा BPFआ फिसाजो फिसाला BPFखौ माने जइन जाहोदो आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना रोखा जायो जे BPFआनो BPFआव जइन जादों नङा होमबा आरो जाय बाथ्राखौ स्वयं हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंनो लादो जे बियो जोंनि दोलोमोन जोंनि दोलोआव जइन जाफिनबाय आरो जइन जाग्रा बिथांमोनाबो गावनो बुंनो लादो जे जों आगोलाव BPFआनोमोन आरो दा BPFआवनो फैफिनबाय बिथांमोननिफ्राय नोंथांमोना रोखा जायो जे बिथांमोननि जइन जानाया लामानि फावथिनासो दिन्थिनाय जादों ना अरिजिनेलि जइन जादों नोंथांमोनखौबो एसे सालिजारि नायनानै आसि थुनानै होयोबाथाय बिथांमोना निस्सय बुजि मोनगोन होननानै आं सानो